हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एमपि नार्जारि ब्लग चेनेलाव फिन बरायफिनबावबाय। दलंआव थाबायहैदो, ओरैबायदि गुसु बार नांदो, गिदिंना फैफिननो बालायलायनाय। आरो इखिनि जायगाया बाब्बा ओरैबायदि मोनामखायोलै, मोनामनायानो गन्थंआव माबा माने जाखाया। स' बिदिब्ला जों जेराव गिदिङो नोंथांमोनखौबो लांफानोसै, देखायनोसै मा मा जायगा गिदिंखो। जायगाथ' बारा गिदिंखायाखै, इखिनि जायगायावनो आरो गोजानावलागै थांदो जों ससे। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो, ना मा होनो। थौदो, जों सयजन थांदोंमोन बयबो। गारि भिरखा, ओरैबायदि गारि भिर, होमबाबो मोजां नांदो आरो थाबायनानै, दैमा फार फार नालाय। बार गुसु गुसुनो जि गोजोन मोनखादों। ओमफ्राय साना इयाव 6टा बाजिबाबो सानानो हाबखायाखै। 6टा बाजियाव एसेबां पहर दोङो। ओमफ्राय दैयाव नुबाय आरो सानखो बाहाय, माबायावलागि नुजोबासै। नै 6जन जों, गरमबो गरम, ओमफ्राय बार थान्दा मोननानै जि मोजां मोनखादो। नै इखिनिया दै दलं जिङाव। ओमफ्राय आब'मोना थांगासिनो, सहैबावाखै। आं ससेखिनियावसो देखायदो नोंसोरनो। फायब्रा, बैनि सिगाङाव माबा दोङो। पार्कत गय आছো, पार्कत गारि खारदो। हाय নাচ দে, কোনবা অলপ কোনবা অলপ নাচচোন। মস্ত ইণ্টাৰেষ্ট গানৰ। বস্তু ভাঙি গেলি হয়েছে না এতিয়া। হাই ডার্লিং, মাছটো ওলাই লোৱা আকৌ এতিয়া। বেৰাইন খাই নে মাছ বেৰাইনি গম্পক চিং চিং।
आंनि लोगोआ आंनि मास बख'नोबा लायथारदोंमोन होमबाबो एमब्रा बख'बाय बेंखा बेंखि जालायदों खुगाखौ नायलाय जि रागा जोंखादों स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल